अइलेबाव हाबनाय अइलेबाव हाबैनि थाखाय बिथांमोनखौ जों हानि फाट्टा होनायनि पावारखौ जों नुहुराखिसै खारन मास मोनसेल'सै मा मावबावनो जों मास मोनसे जोंहा बेखौ जों गालांनानै जों थांनांगौनि जों दरखार गैया जों थैस' थांस' जों बेयाव संसारखौ जागोन जों माब्लाबाबो जों बे हाखौ जों नागारनो हाया। हानि रायजोफोर तेलेंगानानि आमोलाव ना रायजोफोर आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननि सिगां जासिनाय थाबाय। नै दा गोबोरखि जे हालाम गोबोरखि बाजाराव दंफैयो आरोखि नै दानि रुलिं सरकारा जेनेबा नायाखै एबा नायदों दा बिनि सायाव गोबां मोनसे भिडिअ प्रटेस्ट लाबाय। अब्ला फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव जे दानि सरकारा जुदि निस्सय मावाखैबा मोनसे गेदेर गोरोन्थि जागोन नामा बेखौ नोंथांमोना दा गोबोरखि हालामनि मानसिफ्रा गोबां दुखु दाहाजों फोरमायदों। अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय। थासारिनि थाखाय जोङो मोनसे घटना फिसा जादों। बे घटनाया जाहैबाय जोंनि गोबोरखि हालामनि 9था गामिजों मोनसे एफआरसि दं। बे एफआरसिया 2005निफ्राय सुरु खालामनानै रायजो जाफैनानै फैनानै जोङो दङ। बेनि गेजेराव एफआरसि कमिटिया दानानै 5 बोसोरसो जाबाय। दा बेनि गेजेराव आं मोनसे नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों। जोंनि बे बिटिआर सरकाराव दानि सोलिबोनाय माखासे नेताफोरखौ आं खावलायनो सानदों। जोंनि बे जानाय हालामनि थाखाय मानो होनना बुङोब्ला जोंनि गोबोरखि 9था एफआरसिनि गामियाव 2022आव जोङो मा होनो जिपिएस खालामफैदों जोंखौ। दा बेखौ लानानै आं फंनैसो मारै बुंनो सानदों बेखौ बेनि उनाव 2025 ना 24 आं बेखौ गोसोआव गैला सारिखौ जायखिया नैबे जिपिएस खालामनायनि उनावसो जोंनो खोन्थाबाय नैबे जोंनि बे गोबोरखिनि एसे साहा मोनसे स्कुल दङ। बेसिमनिफ्राय ओरै वाइल्ड बे साहा वाइल्डआव हाबजोबबाय होननानै जोंखौ बुंदों। नाथाय जों बेखौ गनाया। दा वाइल्ड लाइफआव होनदों दा वाइल्ड लाइफआव जुदि हाबबाय जेनेबा नोंसिना वाइल्ड लाइफआव हाबनायाव दा वाइल्ड लाइफनिफ्राय नोंथांमोना ओंखारनो गोसो दं नामा? बे कुइसनाव आं ओरैबायदि बुंनो सानदों। बे वाइल्ड लाइफआव हाबनायजों लोगोसे जोङो ओरैबायदि सानदों सरकारा जुदि जोंखौ बे वाइल्ड लाइफनिफ्राय होखारोब्ला जोंखौ बहा दोननो जोंथ' ओंखारा। दा बेनि गेजेराव जोङो सानदों जोङो बै जोंनि गामिनि साहा मोनसे बर्डार होननाय मोनसे दङ लामा। बे लामाखौ सोर बानायदों? जोंनि फेरेंगा सारा गावनि प्रटेक्सननि थाखाय जों बानायदों होननानै जों मिथिदों। खिन्थु बे जोंनि रायजो राजाफ्रा होनो जोङो बे लामाखौनो जोङो बेनिफ्राय लानानै जोंनि 9था गामि हाबदों। बे अलरेडि जिपिएस जाजोबखाबाय। मण्डल फैदों, रेन्जार फैदों आरो बिनि लोगोफोर दङ। आं माखासेखौ मिथिया। दा बेनि गेजेराव बे लामासिमखौ जोङो नांगौ होननानै जोङो मोनसे बयजोंबो 9था गामिजों मिलायलायनानै मावनांगौ होननानै मैयानि थांलाय फैलायनि घटना आरो दिनैनि घटना नैबे बाथ्राया फैदों आरो बुलायलायनाया। दा मैया जाबाय जोङो गामि मोनसेयाव हाबा दं बेयाव थाबाय मानसिफ्रा। ओमफ्राय ओरै खोनाबाय गामि दरब्रैयाव हा सुनो फैगोन जिपिएस। दा नोंसिनियाव जेनेबा नै दा नोंसोरथ' सरकारा जेनेबा बायनोसै ना 1 मान्थल'सै दा 1 मान्थल'सै बेयाव नोंसिनि हाखौ जेनेबा माखासे मोननै फरिबेसाव जेनेबा जाहैबाय माखासेनो दोननोसै माखासेनो वाइल्ड लाइफआव हाबनायनि दोनथ'ला। दा बेयाव नोंथांमोना बे सरकारा जे बायनोसै दा फैगोन जे फैबाय थानाय जे प्रेजेन्टनि जे सरकारा फैगोन बे सरकारा जुदि फैयोब्ला नोंथाङा मा खालायगोन? दा नैबेनि बेलायाव दानि सोलिबाय थानाय सरकारनि सायावथ' जोङो ओरैबायदि लुबैदों माने मास मोनसेल'सै बे सरकारा आरो जोङो वाइल्ड लाइफआव हाबनाय वाइल्ड लाइफआव हाबैनि थाखाय बिथांमोनखौ जों हानि फाट्टा होनायनि पावारखौ जों नुहुराखिसै खारन मास मोनसेल'सै मा मावबावनो बे मास मोनसेयाव हयथ' माबा मोनसे बिसोरा सरकाराव थानाय हिसाबै बिसोर जुदि पावाराव थानाय हिसाबै बिसोरो माबा मोनसे खायदाजों होनोबो हागौ। जों बेखौ बुंजोबनो हाया। दा बे फैबाय आरोखि फैनानैहाय बेफोरबायदि होनबाय नैबेनिफ्राय बेबायदि हाबबाय होननानै बेबायदि बुंफैनायावसो जोङो मिथिबाय आरो जोङो सिगांनि समाव जों एफाग्राब थाखा खांना हरबाय बे समावसो जोङो दिनै बेनिफ्राय ओरै आलादा बेबायदि बेजों हाबबाय बेजों ओरै हाबबाय होननानै बुंफैनायावसो जों मिथिबाय आरोखि।
जों मिथियामोन नङाबा ओमफ्राय सिगांनि समाव होनदोंमोन बिनिफ्राय नैबे बर्डारनिफ्राय ओरैजाय मोनजोबसिगोन नोंसोर ओरैजाय मानसिफोर दासोसै होनना बुंदोंमोन ओमफ्राय जोंथ' होबथानो हायाखिसैना ओमफ्राय बिसोर हाबना थाबाय ओमफ्राय दा बेफोरबायदि जाबाय आरो ओमफ्राय दा बिनि गेजेरजोंनो दा मा खालामनो सानदों सोरखारा जोंथ' मिथिया दिनै बिनिजों दाङाबाजि जाबाय दिनै सोरखारा माइगाब जुजाय बेबायदि खालामबाय आरोखि जोंखौहाय दिनै औ जोंथ' माब्लाबाबो जोङो एफाग्राब जोङो दिनै गोरिब मानसि बेबो हा हु गैया बेफोरबायदि दै लोमजानानै खुख्लाब जानायनि जोंहा थाफैनायनिसो बेयावहाय जोंहा बेखौ जों गालांनानै जों थांनांगौनि जों दरखार गैया जों थैस' थांस' जों बेयाव संसारखौ जागोन जों माब्लाबाबो जों बे हाखौ जों नागारनो हाया।